बावबाय आरो लोगोसे गोजोननाय बावबाय। बे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जों मोनसे दिन्थिफुंसालि लुनो थाखाय थियारि खालामदों। बे थियारि खालामनायनि बुब्लियावनो जों दिनै डिसेम्बर दाननि दिनै 29 अक्ट' समबार साननि फुंबिलि समाव दिन्थिफुंसालिनि गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ जों बयनिबो हेफाजाबजों गायसननो थाखाय लानाय जादोंमोन। दा बेखौनो दिनै बे फुंबिलि समाव सान अख्रां बार दै हा साखि खालामनानै आरो बयनिबो गोजोनखौ हामलायनानै बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आं बिरेन बसुमतारी आरो बे दिन्थिफुंसालिनि आं बर' न'खरनि सासे नायसनगिरि हिसाबै आंखौ बिथोन होनायलाय बे हाबाफारिखौ आं मावफुंनानै होनाय जाबाय। आरो लोगोसे जोंहा नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मायाव जा दिन्थिफुंसालिखौ लुफुंना होनो थाखाय आंनि बिबानाव थानायलाय आं बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजागासिनो दङ। दा जोङो बिनिनो बे बर' न'खर आबुं बर' न'खरखौ आङो हागौमानि बिथांमोननि बिथोनजों आङो लुफुंनो थाखाय नाजानाय जादों। जोंनि बिनिनो न' हाबलांनाय बेनिफ्राय फैनानै जोङो न'सा न'खौ सौरा न'खौ मोनगोन आरो लोगोसे जोंनि न' बिमा न'मा न' बेखौ मोनगोन आरो लोगोसे सानजाहा बाख्रि मोनगोन आरो थिंजा सानजा आरो साहा बे खनायाव बाथौ थानसालिखौ मोनगोन आरो बेनिफ्राय खोलाहा जोंनि दिंखिसालि मोनगोन, जिरायसालि मोनगोन आरो हिसानसालि मोनगोन, ओमफ्राय एम्फौ जालि न' मोनगोन, दाउ गन्द्रा मोनगोन। बिनि सानजाहा थाङोब्ला जोंनि आबाद फोथार बे आबाद फोथारखौ मोनगोन। बेवहाय नानि फुख्रि आरो लोगोसे जोंनि माइ गायनाय फोथार, मैगं फोथार, गय बारि बागान, थालिर बारि बागान बेखौ मोनगोन। आरो सोनाबथिं फैफिनोब्ला जोङो मोसौखौ जों जिरायहोनो थाखाय जोंहा मोनसे गलि थायो, बे गलिखौ मोनगोन। आरो लोगोसे बिसोरनिनो आदार बायदियै जों आबाद मावनानै मोनजानाय जायखौ जोङो जिगाब एबा माइ नारा होननानै बुङो, बे माइहुंखौ गलि सेरावनो मोनगोन। आरो लोगोसे जोङो मैगं थाइगं मावनानै जायो बायदियै जोंनो सानफ्रोमबो बे जोंनो गोनां जायो बायदियै जोङो सोनाबहा गलि सेराव हासारखौ होनो हानाय बायदियैनो जों बेखौ लाव सां जोगोनार जालि लाव जालिनि बे सांखौ जोङो दोनथ'दों। आरो साहा खनाथिंजा जोंहा दैखर दङ बयनिबो थाखाय। बे न'खरा दुगैनो खिनायनि हासुनायनि लोगोसे बासन बर्तन एबा जोंनि आइजें आइला सुनायनि थाखाय दैखर मोनसे इयाव थागोन। आरो लोगोसे बिनि सेरावनो जोंहा दुगैसालि, हासुसालि आरो लोगोसे खिखरसालि थागोन। आरो बेनिफ्राय जोंनि बेनि सेरावनो जोंहा मोनसे नियम दङ, नेमखान्थि बायदियै दुगैखां लोबखां जोंनि बे लामनाय बे हाबाफारिया दान्दाया थायो। दा बिनि गासैबो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नाजानाय जादों। दा सोरनिबा मेगनाव गोग्लैयोबा बिथांमोना जुदि आंखौ परामर्स एबा बिथोन होयोब्ला जों मावफुंनायाव नाजाबाय थागोन, बेखौ मिजिंथिनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाबाय। गोजोन्थों।